खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ क'क्राझाराव अल आसाम सान्तालि स्टुडेन्ट एस'सिएशन आसाया सोमावसारनाय हाबाफारि लादों। एसटि गनायथि हानि पाट्टा खामानि मावनायनि मुजुरा बारायनांगौ बायदि गाहाय मोनबा दाबिफोरखौ लानानै मैया क'क्राझार जिल्ला कमिटि, धुबुरी जिल्ला कमिटि आरो चिरां जिल्ला कमिटि आसाननि दैदेनगिरि आरो सान्तालि रायजो राजाफोरा क'क्राझार सोहोरनि महात्मा गान्धी गथ'सा पार्कआव 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। खुद्रिसारनायनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनिसिम गोसोखां बिलाइ गथायो। आसाया बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरि मोन्नैबो दिगाव सानफ्रोमबो गिदिर खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। 9 नं बनरगावनि बिटिसि बियाबनि बिजेपिनि एमसिएलए राजिब कुमार ब्रह्मनि बारहुंखायाव बिपिएफ बिफांनि दालाइ बिलाइफोरा सानफा एफा बुस्रांजानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैया मैखोमै बारदों राजिब कुमार ब्रह्मनि बारहुंखाया बिपिएफ दोलोनि सिथ्लायाव। बिजेपि दोलोनि बारहुंखायाव 9 नं बनरगाव बियाबनि बिपिएफनि सा 33 गागि बिबानगिरिफोरा आरो मावथिफोरा मैया बिपिएफ दोलोखौ नागारनानै राजिब कुमार ब्रह्मजों बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। 9 नं बनरगाव बियाबनि सोनाब मालिगाव प्राइमारि, बांसिगाव प्राइमारि आरो झारबारि प्राइमारिनि गासै सा 33 बिपिएफ दोलोनि गागि बिबानगिरिफोरा आरो मावथिफोरा राजिब कुमार ब्रह्मजों बिजेपि दोलोआव हाबो। क'क्राझाराव खुंफुंदों मुगा रेशम बिगियान कृषि मेला। सेन्ट्रेल सिल्क बर्ड आरो मुगा इरि सिल्कवर्म सीड अर्गेनाइजेशन P3 इउनिट काउबिल क'क्राझारनि जथायै बानजायनायाव मैया क'क्राझार चन्द्रपारानि आइटि पार्कआव सानसेनि हाबाफारिजों मुगा रेशम बिगियान कृषि मेला 2025 खौ खुंफुंदों। हाबाफारियाव बिटिआरनि सेरिकालचार, स्पर्टस एन्ड इउथ वेलफेयार बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि आरो स्टेट सेन्ट्रेल सिल्क बर्ड मुगा एरि सिल्कवर्म सीड अर्गेनाइजेशननि डाइरेक्टर डक्टर नरेन्द्र कुमार भटिया बिथांमोना बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ बुंथियो। हादोरनाङैनो गासै गं 200 गोदानै बन्दे भारत ट्रेन जागायनाय जागोनखौ मिथिनो मोननाय जादों। लकसभा जथुम्मायाव मिरुआ हादोरनाङै रेल दावबायनायाव जांख्रिथाय लाबोनायनि थांखिजों 2.25 लाख कौटि रांनि मोनसे हाबाफारि महरै फैगौ 2 निफ्राय 3 बोसोराव गं 200 गोदान बन्दे भारत ट्रेन, 100 अमृत भारत ट्रेन, 50 नमो भारत रेपिड रेल सिबिथाय आरो 17,500 सरासनस्रा एसि नङै कचफोरखौ जागायनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों, जायखौ 1 फेब्रुवारियाव फोसावनाय जादोंमोन। भिसिडिसि एबा गाव पन्सायत थाखो आरो बिधान सभा बियाब थाखोनि खेल महरन 2 नि बादायलायनाया जोबखांनायनि उनाव जिल्लानि सिङाव थानाय बियाबफोर फारियै गसाइगाव, दतमा, पर्बतजरा, बावखुंग्रि आरो क'क्राझार गासै मोनबा बियाबफोरनि गेजेराव जानाय जिल्ला थाखोनि खेल महरन 2 आ मैयानिफ्राय जागायबाय। एथलेटिक्स, काबादि, भलिबल, फुटबल, चेस, साइक्लिं बायदि आयदाफोरनि सायाव 5 आरो 6 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुम KDSA नि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागासिनो दङ। जिल्ला थाखोनि खेल महरन 2 खौ मैया बिटिसि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा एन पार्टिन, क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मोसाहारि आरो गेलेमु बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि मावख'गिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फोरोंगिरि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। थांनाय 3 फेब्रुवारिनिफ्राय इन'भा नार्जारिया गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि फकिरग्राम बिजि कल'निनि थागिबि प्रबिन मोसाहारि आरो प्रतिभा मोसाहारिनि फिसाजो इन'भा नार्जारिया थांनाय
3 फेब्रुवारियाव सरस्वती फुजा होनो ओंखारलांनायनिफ्रायनो दासिमबो न'आव गिदिंनानै फैफिनाखै होननानै मिथिनो मोन्दों। इन'भा नार्जारिया ग्रीनलेन्ड पाब्लिक स्कुलाव 8 थाखोआव फरायो। सोरबाफोर सावगारियाव दिन्थिनाय इन'भा नार्जारिखौ बहाबा नुसनबायदोंब्ला जानबुं नाम्बार 7002751442 नाम्बाराव कल खालामनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। बिपिएफ दोलोनि गोख्रों बारग' दैदेनगिरि बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि बियाबनि गोबां सोद्रोमाफोरजों लोगोसे सोलिफु दाननि 8 अक्ट'आव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जागोनखौ मिथिनो मोननाय जादों। फैगौ 17 फेब्रुवारियाव बिटिसि एसेम्ब्लियाव आसाम सोरखारा खुंफुंनो साखाफारा जानाय बाजेट जथुम्माखौ लानानै गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों पंकज इस्लारि आरो जनकलाल बसुमतारी बिथांमोना मोनखानाय बिटिसिनि थासारिया लासैनो मोज्लिद जालांनायनि इसारा होनना गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों पंकज इस्लारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव। भेरगाव दख'रा आरसु आरो आरुगनि 17 आरो 14थि 2 बोसोरारि जथुम्माया खुंफुंजाबाय। भेरगाव दख'रा राभा फरायसा आफाद आरो राभा आइजो अनसाय आफादनि जथाइ बानजायनायाव बिनि 2 बोसोरारि 17 आरो 14 बोसोरारि जथुम्माया साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों भेरगाव बिष्णु राभा हारिमु भवननि मोखाङाव खुंजालांबाय। भेरगाव दख'रा आरसुनि आफादगिरि रितु राभानि मासि सामलायनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आरसुनि गाहाय नेहाथारि डक्टर सुभाइस्वर राभाया बाहागो लादोंमोन। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।